Ayo, jadi gila buta tak. Betai, ro. Ro nang musa. Dari kamu siapa buat thai le. Aku siapa kelam nalai. Angkat siapa dai kia. Gua nang di deh. Dara dai gaya. Ani bisnis kau mama aku dah pian ha. Ayo, tu. Het, masih kita risma nukliang lai. Tu, salah suada. Lama kan dah kesini ke dematu bilai. Angni khurukse, kau ni kelam sih salah. Suada. Het, salah. Dakli biam sekian sebara buna pay benamang. Mati simang mani khuselen nubeng lai. Tu. Bayiru ya thaba. Tangan no habisan no. Bohaba dang klabla bayna rukun biangku. Untuk pensilang. Mahasal kenalai, kelili pisala. Nai bedeng ni jauh mubla, kaman gila. PUBG bekerja ja, Free Fire bekerja ja. Nang na bemul ko, kita nang sigaw. Salah ganda dan pisala. Salah dana dia ni pinai di nungo. Teri, nung kan nung alibi kutolai. Ngah hinjau ini keberapa sadeng. Nung dar mobil langku. Hut. Hinjau nangku nungna, bebur habis kau. Ostak nungga. Bayi nungau, omong betul Inggris ni dong. Saya tamam bare. Mobil atapai naga berai, sese poten naga. Go tua. Aro mobil atapai naga berai, nungga pasal naga. Mana tu terlibi lai? Salah. No dan nasikin biko. Ay, tisu nang siya. Mwjang eta beta. Mwjang pun obang se. Hap logo. जों थ' बेसेबां गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदोंलै लोगो। हाब लोगो। जों उन्दै समाव बै फोथाराव गेलेनायखौ नों गोसोआव दंना गैया? हा लोगो आं नोंनि गामसा खुना लाना खारनायालाय। हा। बै सानखालि नोंखौ मोननायमोनबा आं बाथोन देग्लिनाय देथारगौमोन आं। थै नों आंखौ मोनगौमोन नालै। आच्छा बन्दु। नोंहाबोथ' न'आ सफैबायलै। आंबो आंनि न'आव थांनोसै। दा गोदै गोबाब सगाव रायलायसिगोन। दे जागोन दे थांलायदो बिदिबा। दे। हाब बेलाय माथो मालिकासो एफा देरबायना। ओइ फाग्ला माखोथो गल'ल' नायबाय थाखो? थु नोंखौनो नायदों र'। आंखौ सिनायाखै होनबा नोङो? सिनायाखै आं सोर नोंलाय? आंखौनो सिनायाखै जाम्बिया। सिनायाखैथ' र'। आं गंगारसो। गंगार? एफा देरबाय नोङो, नोंखौनो सिनायलायाखैमोन आं। दाथ' सिनायबाय दा? गाज्रि मोननाङा दे आदा। मानो? आदाखौनो सिनायालासिनो फाग्ला बुंफ्लांबाय आं। जेबो नङा, गोरोन्थिया जाखायो। माबा नोंखौ माथो जा समायना नुखादों। नंगौना आदा? नंगौथ' र'। मा खालामनाय जादोंलै बिसोरो? र' साला बिसोरखो। साला सैमा बांग्राया फैना बिमानि फिसाजोसो लाइन मारि मोनदों बे। मा खालामनाय जादों बे? होद साला बेटा नाम्बारखौ नाम्बारखौ थाब थांगोन सालाय। साला नोंबो न'आव थां। आया राफा आं थांनोसै।
ए थांनो जाबाय फिसा औ आफा दे फिसा जागोन दे दे फिसा मोजाङै थां थां नों थांनायनि आं एसेबो दुखु मोनाखै आंनि थाखायथ' मोजांसो जादों नों गैयाब्लासो आं गोसो बायदि मावनो हायो दा आंखौ बुंग्रा रावबो गैया अ बिहामजोआय जलंगाखौ लाबोनायसाय आं बाजाराव थांना फैनि ए आफाया बाजाराव थांनो औ मा लाबोनांगौ खोन्था हरजोबखादो नङाबा दा बावगारजोबगोनसो आं अ आफा थाव संख्रियाथ' दंजोबखायो आलु सबाय आरो लकेल दाउ मासे लाबोबानो जागोन दे आफा जागोन दे बिहामजो नों बुंनाय बायदिनो लाबोजोबगोन आं नंगौना आफा औ नंगौ बिहामजो र' होमबालाय आं जलंगाखौ लायनि आफा दे लानानै फै न' आफा दे हर बिहामजो नों आइदो थाथ'दो आं थाब थांना दे फैनि जागोन आफा हाब बाजैसो माथो बबाव थाङामोन नोंलाय ए आगैसो माथो आं बै रमायस्रि मोनना थांदोंमोन आगै ए नंगौ ओमफ्राय बाजै माथो खबर नोंहालाय मोजाङानो दे आगै ए नंगौ बाजै मोनसे खोथा जाबायना मा खोथा आगै खोथायाथ' गिदिरानो बै नोंनि फिसाजोखौ आं बै दंफां गुदियाव सोदोबा रायलायबाय थानाय सोंदों आं बाजै बाजै मानसिखौथ' गोजाननिफ्राय नायबा बर'बो नङा हारसाबो नङा बांगालि बायदिसो मोनथारदां बाजै हाब नंगौना नङाहाय आगै नोंगौ बाजै बे आंनि मेगन थाइजोंनो नुना फैथारदां सयथिबोलै बाजै बाजै आंहा बारा समबो गैया आरो दस्रा जायगायावबो थांनो दङ नोंसाजोखौ एसे मोजाङै नायदो बाजै थांसै दे बाजै दे आगै थांदो दे अ दे अ बिहामजो नै सफैबायमोन आं उफ ए फैबाय आफा औ बिहामजो मा लाबोखो आफा नै बिहामजो नों बुंनाय बायदिनो गासैखौबो लाबोजोबखादों नंगौना आफा औ बिहामजो न' बेयावनो दाउ आरो सबायाबो दङ जागोन आफा आं एसे मोसौफोरखौ नायहैनि बिहामजो ओंखाम ओंख्रिया मोनखाबाय दा नोंहाव फैबा खुरना हो आं रिना मोनहानाव थांना फैनि आयै आफाया दाउ लाबोदों दाउखौ दा हराव जायोना आयै सबायखौ सोमना दोननांगौमोन हा नोंनो सोमना दोनहैना आं दा फैना ओंख्रिखौ संफैगोन बै देवानि बोराय बायदि गिदिंबाय दा था नों आं जा बुंदों बेखौनो थाबैनो मावै थां गामिनि मानसिफ्रा सोरखौ बुङो आंखौसो बुङो बै माहाजननि फिसालाजों गोसो थोलायदों खुदुमलायदों आंहासो लामा लामा लासिं सिं मा जादों आयै आंहा मा जादों नोंहा मा नांजादों थां नों बै माहाजननि फिसालाजों
কিমানখিনি মই তোৰ পাপিৰ কথা তোৰ কাৰণে মই ঘৰৰ পৰা ওলাব নোৱাৰা হলো आयै जों मोजां मोनलायदोंसो जेबोथ' गोरोन्थि मावाखैना मावाखैब्लालाय मानो खोनाखो आंहो उन्दै बिमा थैनायनिफ्रायनो जाहो जाहो फेदेरबोबाय दा आंजोंनो उल्था उल्था नांलायनो फैदों नों सादि थां नों बै नोमा सावनाय जायगायाव गाबै थां आरो गाबै गाबै बेयावनो थैना था आं दा थांना फबना दोनगोन सिन्था खालामनाङा सासेयाथ' बिदिनो गन्थं हासना थांबाय आरो बेबो बिदिनो जाबाय थां ओंखारलां थानांला नों आंनि न'आव नों थांखांब्लासो आंहा गोजोन नखर दाना खुदिया खांनो हागोन नोंनि थाखायनो आंहा गोजोन गैला गामियाव ओंखारब्ला नोंनिल' खोथा खोनायो आं जेरावबो बुंजानायल' नोंनि थाखायनो आं गामियावनो ओंखारनो हाला आयै नों बहा दं आदा रथ' आदा दसे थाथ' आदा रथ' आदा रथ' हाब माथो मालिकासो मा जाखो मालिका मा जाखो मा जामारखो दा नों गाबबाय थानो ना आंनो खोन्थानो